नै सजिनाखौ दालाय दानखाजोब्बाय बेखौहाय हाननो हायाना सामफ्रामबो बेखायनो हानजोबनानै दोनखानोसै बे जाबाय थानोसै आं दालाय दानखानानै खाबाय थानोसै नै बेजोंहाय बेखौ मोना जानो लुगैबाबो बे थिङाव थाबथानानै थाजोबो नालाय ओंखायनो खुलुमबाय रायजोफोर नोंथांनि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा नै आङो पुरा गानफब जोमफब दं आरोना ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांगोरदो बेनिफ्राय मा होनो भिडिअखौ लाइक शेयारबो खालामदो आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय ओमफ्राय दा रायजोफोरनि आङो पुरा थांनो रेडि आरोना ओमफ्राय दा भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जाहैबाय माने दाख्लैथ' बे नै दख'ना गोदानखौ गानबाय आङो दाख्लै दख'ना जायफोर नायदों बिसोरो मिथिखाबाय जानांगौ दख'नाया गोदान दाख्लै बे मादैनावहाय नायदोंमोन ना आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामदोंमोन दा बेखौ हानानैहाय मैयाहाय लाबोदों आरोना मैया लाबोबाय ओमफ्राय मैयानो सुबाय आङो ओमफ्राय दा दिनै गानबाय आरोना ओमफ्राय दा नै आङो थांनो रेडि जालायबाय ओंखायनो आङो माने रायजोफोर जायफोर बेखौ नुनानै माने गोबाङानो माने नांगौ होननानै बुंहरदोंमोन आरोना बेखायनो माने एसे लेट जागोनदां बहुत अर्डार फैबाय आरोना माने नांगौ होननानैहाय बहुत बुंबाय आरोना ओमफ्राय बेखायनो माने जायफोर बिदोंमोन मोनगोन मोननाया मोनखागोन ओमफ्रायहाय माबागोन आरोना आं खबर हरगोन आरोना जायफोर कन्टेक्ट लिस्टआव दङ बेफोरनो आं माबा हरखागोन खिन्थाहरखागोन माला हागोन माला माबागोन दा आंना गांसे दंबावो बेखौ मैया हानानै लाबोदों नालाय गांसे दागासिनोबाव आंनिनो बेनि उनावसो मोनगोन आरोना नोंथांमोनाबो ओमफ्राय बै मोनसे गोमोआथ' गांसे गोमोआ बेखौबो माने हाबायमोननो हानाया ओमफ्राय फायखारिफ्रा लांफैलायबाय माने बिदिनो माने हाखांबाथाय बिदिनो बुंनानै दोनखाबाबो एकदम बिसोरो माने माबायो आरोना माने लानानै थांथारो आरोना बेखायनो मानाबो खालामनो हाया बांद्राय मानि ओमफ्राय उफाय गैया लानानै थांग्रोलायबायनो ओमफ्राय दा बेनि उनाव दागासिनोबाव बेखौ गांथाम बिदिनो दानानैहाय माने दोनसिगोन होननानै बुंदों आरोना एबारहाय दोनसिगोन होननानै बुंदों आरोना दा होमबा मोनलांगोन बयबो रायजोफोर ओमफ्रायहाय जायफोर माबा माने मिन्थिबावनो लुबैदों नोंथांमोना ओमफ्रायहाय बेखौहाय जायफोर मिन्थिबावनो लुबैदों बेवहाय आङो कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनगोन बेवहाय खबर लाहरबानो जाबाय आरो बेबायदिनो आङो आलदा आलदा माने सम मोनोबा आङो गामियाव बिदिनो बेरायबावनानै आलदा आलदा दख'नानि दानायनि भिडिअ लाबोगोन आरोना नोंथांमोनाबो खायफा मोजां मोनदों नालाय माने बिदिनो लाबो होननानै बुंदों नालाय ओंखायनो लाबोगोन आरो आं मालाबा सम मोनोबा माने समखौनो मोननाय जाया नालाय आंबो बेलासिनानै सफैयो ओमफ्राय थांनाय जाया आरोना ओमफ्राय बे खाथिखाय आङो थांनाय जादोंमोन ओमफ्राय बेबायदिनो होमबाबो आङो मालाबा लाबोगोन आरोना थेवबो दानायाथ' मेरला दायो जोंनि गामियावहाय ओमफ्राय होमबाबो दा होमबा नै माबायदि नुदों रायजोफोर बिराद मोजांखा गाननोथ' जायफोर गामियाव दानाय दख'ना गानदावबायना माने गाननो सुखुवा आरोना आलदाखौहाय दा आंबो बेबायदिनो जै बे न'आव दानाय दख'नाफोरखौल' गाननो सुखुयो माने गानबाबो एखमबा गोबावजोंहाय बे मेचिनाव दानायफोरखौ गानो आरोना होमबाबो गाननायानो जाया आङो बेबायदि अफिसाव थांनाय मानाय समावहाय आं गाननाय जाया आरोना बेबायदिनो अकेसनेलि गाननाय जायो मालाबा ओमफ्राय आंनाव फ्रायानो गैखाया बेबायदि दानाय गामियाव दानाय गोजाजोब गासिबो नै रायजोफोर माबायदि नुदों दा आङो फुरा थांनो रेडि जाबाय होननो थांसै ओमफ्राय दा नै गामियावबो हाबा दङ ओमफ्राय बेखौहाय नागालेण्डनिफ्राय हिन्जाव लाबोनाय दं आरोना बेखौ दा हाबा जाहैगोन आङो फैनानैसो जाफैगोन आरोना ओमफ्राय दा थांगोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे गामिनि हाबा ख्रिस्टियान हाबा दा आङो गासिबो माबाखौथ' मा होनना बुंगोन नियम बेफोरखौथ' दा आङो केपचार खालामनो हानाय नंला माने आङो दा थांगोनसो नालाय दा जानाय लोंनायल' खालामहैनांसिगोन आरोना नै नायदो दे रायजोफोर फुल देखायनोसै आङो नै बिसालाव हामप्ला सिमप्ला बेखौनो लांफैदो आङो थारमाने बिदियावल' बे फिसायावल' लोङो आरोना फिसालाया दैखौहाय ओमफ्रायहाय बे बायबायनो दासो खिथाहरदों बेखौ लानानै थांफिनसै आङो नै बिदिखौ लांनो ना बिदिखौ लांनोथाय कालार खारगोनदां बिदिया नुसाराबो बेनो नुसारनाय नांगौ नै बिदिखौ लानोसै 19 रुपिस
मोननै लांखानोसै रायजोफोर नै आङो दा फैफिननानै रेडि जाबाय आरो ना फ्रेस जाबाय आङो ओमफ्राय ओरैनो नै बिदिनो गानसाबलाबायनानै ओंखामबो उखैनो हाथारला हाबायावनो जाहैनोसै आरो ना रायजोफोर दा हाबायाथ' खाथियावनोखा नै न' मोनसे बारनानै नै बे मादैमोननि न' बेयाव ओंखारफैबाय ओमफ्राय नैबे गिर्जा गुफुरा उनावनो बिदि उसुङावनो नै हाबा जाहैनोसै ओंखाम उखैनो हाला औ खालामसै हा फैदो मानो बेयावसो मानो अहायथो अहाय दं नंदों आमाया एफा खाथि हाबायावनो बिदि ओंखाम जाफैयो नोंस्रा नै बे खाथियावनो हाबा जाहैनोसै ओरैबायदि टाइम लादों दिनै सफैनाया माने माबायानो ड्राइभारफ्रानो माबालायदोंमोन मा होनो आन्दायलायबाय लामाखौनो फैफेराखैनो लामा गाज्रि नालाय ससेयाहाय ओमफ्राय मोजां लामाजों थांसै होननाया अबेजों लानानै फैखो बेसेबांबा गोबाव 2 घन्टा बेयावनो खैनो हाला ओजों गोगोम जाखासिगोन दिनै आंनो बांसिन जासिगोनदां हाबायावहाय गोगोम जानोसै हाबा जाहैनोसै बेयावनो हाबनोसै बेयावनो हाबनोसै बेयाव
माबायदि जानांगौ बिहामजोआ गोजान जाथारनांगौ गोजाननि जानांगौ ए अबेनिमोनलाय बिहामजोआ खिथादो दे अबेनिमोन बे गलाघाटनि उरां माथो नागालेण्डनि नागालेण्ड बर्डार ए नागालेण्ड बर्डार औ बिहामजोआ गोजाननि जानांगौनो नै थांसै आदैया ए जरदा खम जाबाय नामा हाथाया मोनदों जाखांबाय नै जाखांनानै ओंखारबाय जोङो जि जाखाबाय जानायाथ' गोम उखैखानायमोन आयु गरमबाबो होखाबाय बिदिनो नै रायजोफोर आङो सोरनि सेन्देल गाननानै फैदों नै सेन्देलाबो आइनिसो थारमाने आंना सेन्देला गोजौजोबना रायजोफोर ओंखायनो बे खाथियावलाय अफाय बिदि गोजौ गानबोनो ओंखायनो आंना गाहाय गैया नालाय ओंखायनो आइनिखौ गानबोदों आङो दे दा रायजोफोर नै मेंबाय रेस्ट लानोसै एसे होमबा रायजोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ बाय बाय थेंक इउ फर वाचिं